गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा थामहिनबा बर' माहारिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों। दा दिनै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसेला जथुम्मानि गेजेरजों थामहिनबा पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरदाना दैमारि मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांनि गोसोखांथियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे समाव ट्रास्ट कमिटि दानानै होदोंमोन आरो बे ट्रास्ट कमिटिया मुंख्लं फोरदाना दैमारिनि बिहोमाखौ गोजोरै लाखिनो थाखाय गोबां खामानि मावबोदों। गोलाव सम बिथांमोनहा खामानि मावबाय। सिगांनि ट्रास्ट कमिटिया जिल्ला एबसु आरो दख'रा एबसुनि बानजायनायाव गोबां हाबाफारि लाबोबाय थादों। आथिखालाव गोदानै बे आफादखौ दाफिननानै आंनो आफादगिरि बिबानखौ होदों। दा आं मिजिंथिदों जे जायफोर मुंख्लंफोरनि गेजेराव फोरदाना दैमारियाबो सासे बै समाव बोखावजायै दरं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समावनो 1998 मायथाइयाव 19 एप्रिलाव बिथाङा अबथिरा गावनि जिउखौ खोमाना लादों आरो बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ मुंख्लं हिसाबै फोसावदों आरो बे हिसाबैनो बिथांनि बिहोमाखौ गोथाङै लाखिनो थाखाय बिथांनि बिहोमाखौ सन्मान होनानै गोबां हाबाफारिबो लाबोबाय थादों। खुब बेबायदि माने मोजां जौगा थाखोनि हाबाफारि लानो हायाखैब्लाबो नाथाय आथिखालाव माने बिथांनि मुङाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो ट्रास्ट कमिटि पानेरि दख'रा एबसुआ एवार्ड होबोबाय थादों। जायफोर सुबुङा बर' हारिनि थाखाय बिहोमा होलांदों गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोननो बोसोरफ्रोमबो एवार्ड होदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो फोरदाना दैमारिनि मुंखौ गोथाङै लाखिबाय थादों। दा आथिखालाव बे आफादनि आफादगिरि बिबान आंनो होदों हिसाबै आं जिखिनि हायो बिथांनि जि बर' हारिनि थाखाय होलांनाय बिहोमा बे बिहोमाखौ सन्मान होनानै एबा बिथांनि बिहोमाखौ मान होनानै जोंनि बर'फोरनि गेजेराव एबा दुलाराय सुबुंफोरनि गेजेराव माने लाखिलांनो थाखाय जौगा थाखोनि खामानि मावनो थाखाय नाजागोन। बयबो रायजो राजा आरो आफादफोरनि मदद आरो हेफाजाब लानानै आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरो आं खावलायगोन जे जायफोर मुंख्लं फोरदाना दैमारिल' नङा जायफोरनिखि मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जोङो सानफ्रोमबो गोसोखांनांगोन आरो बिथांमोननि अबदानजोंनो आथिखालाव बर'फोरा एसे आवगायबाय। जेरै BSc BTC आरो आथिखालाव BTR खनथाम जि मोनसे जोङो सुक्ति खालामनो थाखाय हाबाय बर'फोरा बे जोंनि थाखाय मोनसे देरहासारनाय होननानै बुंनांगोन। बेखाय जोङो मुंख्लंफोरनि मुंखौ अरायसम माने बिथांमोननि जि आद्रा थानाय मावनाय बे हाबाफारिखौ मावफुंनायजों लोगोसे आरो बिथांमोनखौ जों सानफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव गोथाङै लाखिबाय थानांगोन। आं बेखिनिखौ जे आफाद हिसाबै एबा ट्रास्ट कमिटि हिसाबै जेसेखिनि हायो आं खामानि मावनो थाखाय नाजागोन।